Bodoland update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ बेंटलाव पुलिस आरो पाब्लिकनि गेजेराव नारा-नाथा ससियेल मिडियायाव मोनसे भिडिअ भाइराल जागासिनो मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल पुलिस आरो पाब्लिकनि गेजेराव नारा-नाथा जायो मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया मास्क गानैखौ लानानै गारिखौ लाखिनायनि थाखाय जादों पाब्लिका अजद होनाय बादिब्ला पुलिसा गाव सिनायनायफोरखौ हमालासे ओरैनो हगारना हरो जायनि थाखाय पुलिस आरो पाब्लिकनि गेजेराव नारा-नाथा जायो बे नुथायाव बेंटल ओनसोलनि आइसि आरो रायजो राजानि गेजेराव नारखां-नारसि जानायखौ नुनो मोनदों नैथियाव दङ जौ मोनैनि सेनिटाइजार लोंनानै सास्नि सुबुंनि जिउ खहा करोना भाइरासखौ होबथानो थाखाय बे समाव लकडाउन जानानै दं महाराष्ट्र रायजोआव जायनि थाखाय बे समाव बन्द जानानै दं जौनि दखान महाराष्ट्रनि यवतमाल जिल्लायाव जादों मोनसे सोमोनांथाव जाथाय जौ मोनैनि खायसे सुबुङा लोंदों सेनिटाइजार जायनि जाहोनाव दासिम सेनिटाइजार लोंनानै सास्नि सुबुंनि जिउ खहा जादों लोगोसेनो बे समाव गोबां सुबुङा गोब्राबै नोरजिया जानानै दं होनना मिथिनो मोननाय जादों थामथियाव दङ BTR सरकारनि बानजायनायाव गुवाहाटीयाव सावराय जथुम खुंफुंदों मैया रबिबारखालि गुवाहाटीयाव BTR सरकारनि बानजायनायाव सावराय जथुम खुंफुंदों BTR नि गाहाय खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा गावनि मोखां बिजाबनि गेजेरजों फोसावनाय बादिब्ला बे सावराय जथुमाव BTR नि जौगाखां साख्रि बाख्रि सोलोंथाय समाजारि थासारि लाइमोनफोरनि जौगाथाय बर' समाज गोजोन खौसेथि सावस्रि देहा आरो गोबां जेंना जेंसिनि सायाव सावरायलायदों होनना फोसावदों मख'नो गोनांदि बे सावराय जथुमाव BTR नि गाहाय खुंगिरि प्रमोद बर'जों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' BTR नि लिङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारीजों लोगोसे सानसुमै मेलेमजिबिफोरा बाहागो लायो ब्रैथियाव दङ बर' आरो कार्बि हारिनि सायाव कमेन्ट होनाया ससियेल मिडियायाव भाइराल समाजारि बिजोङाव मोनसे कमेन्टआ भाइराल जागासिनो बे कमेन्टआव बर' आरो कार्बि हारिनि सायाव लिरदों सासे बरुन गुप्ता मुंनि सुबुङा कमेन्टआव लिरदों दि आसामाव थानाय गासै कार्बि आरो बर'फोरखौ बुथारनांगौ आं सिगाङावनो सासे बर' सिख्ला आरो बिनि बिमाखौ जिनाहारि खालामखांबाय आरो आं बिसोरनि आब्रुथि गैयै भिडिअ शुट खालामदों आं सानसे समाव बे भिडिअखौ हगारना होगोन बर' सिख्लाखौ जिनाहारि खालामनानै जोबोर गोजोननाय मोनदों समायना महर होनना मख'नो गोनांदि बे कमेन्टआ अभिजित आरो नीलोत्पलखौ बुथारनाय समनि 1 बोसोर सिगांनिमोनब्लाबो बे साननैसो भाइराल जागासिनो जायनि उनाव बर' आरो कार्बि हारिनि रायजो राजाफोरा बरुन गुप्ता मुंनि सेंग्रानि फेसबुक प्रफाइलाव थांनानै सोंखारिगासिनो आरो बे सेंग्रानि सायाव गसर थिसननांगौनि दाबि खालामगासिनो बाथियाव दङ वेस्ट बेंगलाव दिनै जागायबाय 7थि खोलोबनि भट थुनाय हाबाफारि करोना भाइरासनि गोख्रै साग्लोबसारनाय समनि गेजेरावनो वेस्ट बेंगल रायजोआव मोनब्रै जिल्लानि 34था बिधानसभा बियाबाव मासिखौ लानानै खुंफुंनाय 7थि खोलोबनि बिसायख'थिनि भट थुनाय हाबाफारि जागायजेनबाय गासै 34था बिधानसभा बियाबाव 284 बिजाथिफोरनि बरादखौ सायख'गोन दिनै 81.88 लाख भटार्सफोरा दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।